Hey guys, welcome back to my YouTube channel गर्ल्स लोग। आज कुछ भी नहीं है, मतलब आज मैं खाने के वीडियो लेके आया हूँ। मैं आज खाऊंगी, आप सबके साथ शेयर करूँगी। आप लोग देखते जाओ, सिंपल सा खाना है दोस्तों, देखते जाओ वीडियो को एंड तक। तो गाइस ये देख सकते हैं मेरा खाना कुछ नहीं है। ये चलो मैं बोरो में बोलता हूँ। इटू की कोई নহয় ये अरे कहना क्या चाहते हो? अमिता मैद्रुफुलजों आलु भाजा गाइस। दाखालिनि बासिनाय खावसे दंमोन आरोना, ओमफ्राय इखो आलुजों थै डिस्टार्ब ओरैबायदि केस्रा गाइस, माने लायनानै थांना होदो आरोना। थ' नै आं खोन्थानि नोंथांमोननो, बेयो मैद्रुफुलजों आलु भाजा आरोना। ओमफ्राय नैबे पटल फ्राय, ओमफ्राय नै मा होनो बांगाल फालौ होनो आं। ओमफ्राय ओरैजा हरनि आलु भाजा एसे दंमोन आरोना। ओमफ्राय नै गाइस बेखौ नायनांगोन। नैबे गोलैगासिनो दंबा बिलाहिखौ माने आङो एवनानै एसे, ओमफ्राय बेखौ बाथोन बानायनाय जादों। थ' आं दायो बेहाय फालौ एसे हाना लादों। बिलाहिया माबायदि जादों आं मिथिया आरोना गाइस, होमबाबो बानायबाय आं खोथे बानायनानै दायो जानायना नायनोसै। दिनैसो फार्स्ट टाइम बिदि बानायदों आरोना आं बिलाहिखौ। बरियानो पियासबो हाखाबाय, बानलुबो हाखाबाय। नै वाव मजा तामाम मजा। नायबाय थादो आरोना लोगोफोर आं जानायखौ, नोंथांमोना बरियानो जानोसै जात्रा। संख्रिया एसे बांबाय आंना, गोथाव जादों। बिलाहियासो टेस्टि। Salah dasar deh. Bilahi ya, mati sih deh. Ambil lagi ke sawah kayak nada kebel. Sarayona nggak tahu pakai nada itu, ya udah res ya. Ya udah nunggu mendang.
अब ये रात को खाएंगे ये इतना मजे से खाना खाया मैंने ए बुढ़ा Kerja Zara salah lain loทำไม่ได้เครื่องที่เราจะไปนะ guys ไลน์นั้นทำไม่ได้ผ้าว่าสื่อเดี๋ยวเราจะคิดรู้ดิมันอยากบอกได้กับไปคิดนั่นอีกสัก